अननायनि बेन्दोंजों खाथेबाय नों आंखौ। खुलुमबाय लोगोफोर, क्रिएटर डिनार चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। गोसो होनानै नायलां लोगोफोर, फै जों सोलोंनि। लोगोफोर, आं नोंसोरनो मोननै एप्लिकेशननि बागै खोन्थागोन। मोनसे एप्लिकेशनखौ गोजाम मबाइलाव आरो गुबुन मोनसे एप्लिकेशनखौ गोदान मबाइलाव डाउनलड खालामनानै दोनग्रोनांगौ। अब्ला बेफोरखौ आं नोंसोरनो लाइभ टेस्ट खोन्थानोसै, मोजाङै नायलां। फैदो, आं प्ले स्ट'राव खुलिनानै लानोसै आरो आं नोंसोरनो खोन्थानोसै मा मा एप्लिकेशन डाउनलड खालामनांगौ। लोगोफोर, बयनिख्रुइबो सिगांसिनाव एप्लिकेशननि नामखौ सार्च खालामदो, एट हम केमेरा। बे एट हम केमेराखौ गोदान मबाइलाव डाउनलड खालामनानै लादो, एबा नोंनि बाहायबाय थानाय मबाइलजों बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। बेयो रेड कालारनि। बेनि उनाव गुबुन मोनसे एप्लिकेशनखौ गोजाम मबाइलाव डाउनलड खालाम। बे एप्लिकेशननि नामा एट हम भिडिअ। बेखौ गोजाम एबा बाहायै एन्ड्रइड मबाइलाव डाउनलड खालामदो। मोजाङै बुजिदोंना लोगोफोर? बेयो ब्लु कालार। दा आं नोंसोरनो लाइभ टेस्ट खालामनानै खोन्थानोसै। आंनि आखायाव गंनै मबाइल दं। आं मोननैबो गुबुन गुबुन एप्लिकेशन डाउनलड खालामनानै लाखाबाय। दा आं नोंसोरनो लाइभ टेस्ट खालामनानै खोन्थानोसै माबोरै माखौ इउज खालामो गोजाम मबाइलाव फिट खालामनायनि उनाव। लोगोफोर, फैदो जागायनोसै। आं गोजाम मबाइलाव एप्लिकेशनखौ खुलिनानै लाबाय। बेनि उनाव बेयाव होनाय दं QR कोड स्केन। आं बेखौ टाच खालामबाय। नोंथाङाबो खुलिबा बेबायदि QR कोड पप-आप फैगोन। बे QR कोडखौ आं गोदान मबाइलाव मोनसे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामदों। एप्लिकेशनखौ खुलिनायनि उनाव बेखौ स्केन खालामनो गोजौनि साइडआव दाजाबनि सावगारियाव टाच खालामब्ला अब्ला ओंखारगोन एड केमेरा बाय QR कोड। अब्ला एड केमेरा बाय QR कोडआव टाच खालामदो आरो जाय स्केन कोड बेखौ स्केन खालामदो। लोगोफोर, जेब्ला बेयो स्केन जागोन अब्ला CCTV केमेरा जागोन। बेखौ नोङो गोसोबायदि न'आव गुबुन गुबुन जायगायाव दोननो हागोन। मबाइलखौ चार्ज होहाबनानै दोनबाय था, मानोना जेब्लाबो अन थाबाय थानायनि। बेनि उनाव बियो सोलिबाय थागोन। लोगोफोर, गोजाम मबाइलाव इन्टारनेटनि गोनांथि गैया, नाथाय गोदान मबाइलाव भिडिअ नायनो थाखाय इन्टारनेटनि गोनांथि जायो। बुजिबायना लोगोफोर? एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनायनि उनाव कोडखौ स्केन खालामबाय। दानिया माबोरै बाहायो आं लाइभ टेस्ट खालामनो खोन्थानोसै। दानिया नायदो, भिडिअआ फैबाय गोजाम मबाइलनि उनाव आं खालामगोन अब्ला गोजाम मबाइलाव फैगोन आरो फैबाय थागोन। नोंसोरबो मबाइल गोजामफोरखौ फाननो नाङा, खामानियाव होयो। गोदान मबाइलाव रेकर्डबो खालामनो हागोन आरो फ्लास लाइटखौबो फोजोंनो हागोन। नोंथांमोनहा माबाफोर रोङाखैबा बुजियाखैबा कमेन्ट बक्सआव थांनानै सोंनो हागोन। आं जेरै थेरै फिदिंगासिनो बेयो खामानियाव होदों। गोजाम मबाइलाव जा रेकर्ड जादों बेखौ गोदान मबाइलाव नुजोबगोन। नों जेसेबांखि गोजानाव थाया मानो नों CCTV केमेरा बायदि बाहायनो हागोन। आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोफोर, आं नोंसोरनो बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन। नोंथाङा बेबायदि भिडिअनि गेजेरजों सोलोंनोबो थारैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, गाहायाव गोजा कालारनि साबस्क्राइब सोदोबआव, आरो सोलोंबाय थानो हागोन गोदान गोदान टेकनिक। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।